जौसे जौखोन्दो इउपिपिएल राजखान्थि हानजाया देरहासार जाखागोन। खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव मोनसे समनि सासे गोख्रों दैदेनगिरि बीपीएफ राजखान्थि हानजानि सासे गोख्रों दैदेनगिरि बिथां हितेश बसुमतारी बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथां हितेश बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे बे समाव इउपिपिएल राजखान्थि हानजाया 100% जौसे जौखोन्दो देरहासार जाखागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हितेश बसुमतारी बिथाङा। इउपिपिएल हारसिंनो एबसुलेट मेजरिटी लानानै सरकार दागोन बे एखेबारे 100% बे गेरेन्टि। हितेश बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे बे समाव बीपीएफ राजखान्थि हानजाया गुबुन गुबुन समाव बा गुबुन गुबुन जायगाफोराव बिथांमोना जिल्ला हिसाबै ब्लेसिं हाबाफारि लादों। बे हाबाफारि लानायखौ लानानै बिथां हितेश बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे बिथांमोननि हाबाफारियाव जिल्ला लेभेलाव साब डिभिजनेल लेभेलाव बिथांमोननियाव बे समाव 5,000निफ्राय 6,000ल' सुबुङा बाहागो लादों होननानै बुंथिदों बिथां सासे गोख्रों दैदेनगिरि बिथां हितेश बसुमतारी बिथाङा। आरो बिथाङा बुंथिदों जे मोनसे समाव बीपीएफ राजखान्थि हानजाजों गोबां सुबुंफोरानो दंमोन, गोबां दैदेनगिरिफोरानो दंमोन, नाथाय बे समाव थाङै थाङै बे समाव बिथांमोननि आखायाव सा 9ल' एमसिएलए दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हितेश बसुमतारी बिथाङा। हितेश बसुमतारी बिथाङा बे समाव बीपीएफ राजखान्थि हानजाखौ बुंथिदों जे बीपीएफ राजखान्थि हानजाया बे समाव फैबाय थानाय जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिथांमोना देरहासार जानो हाया, रायजो राजाफ्रा बिथांमोनजों गैया आरो बे समाव इउपिपिएल राजखान्थि हानजायानो देरहासार जागोन आरो बेनिनो 100% एबा जौसे जौखोन्दो रोखा होननानै बुंथिदों बिथां हितेश बसुमतारी बिथाङा। आरो हितेश बसुमतारी बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव बिथांमोना बीपीएफ राजखान्थि हानजाया सिगांनि जे एमसिएलए बाइ इलेक्शनाव खख्लाबारियावबो बिथांमोना जेनबाय, एमपि बिसायख'थि बे बिसायख'थियावबो बिथांमोना जेनबाय आरो बेनि अनगायै एमएलए जे बाइ इलेक्शनावबो बिथांमोना जेनबाय। बे समाव बिथांमोना जेनगासिनो दं आरो जेनबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों आरो रायजो राजाफोरा बिथांमोनखौ नुदों बा बिथांमोननि बाथ्रा बुंनायखौ एबा देरहाखाबाय बा देरहाबाय होननानै बाथ्रा बुंनायखौ रायजो राजाफोरा नुदों आरो बे समाव बिथांमोना रावबो गैला आरो बिथांमोनजों रावबो गैला आरो बे समाव बीपीएफ राजखान्थि हानजा बे राजखान्थि हानजाया फैबाय थानाय समाव बिथांमोनजों दे रावबो थाफाला बे मोनसे फोरमान होनानै बाथ्रा बुंथिदों। मानोना बे समाव बिथांमोना एमसिएलए बाइ इलेक्शनावबो बिथांमोना जेनबाय, एमपि बिसायख'थियावबो बिथांमोना जेनबाय, बाइ इलेक्शन एमएलए बेयावबो बिथांमोना जेनबाय। बे समाव बिथांमोननि आखायाव गोबां सुबुंफोरानो गैला आरो बेनि अनगायैबो बे समाव इउपिपिएल राजखान्थि हानजा बे राजखान्थि हानजायाव बे समाव एमपि 2 दं आरो बेनि अनगायैबो बे समाव एमएलए दं, गोबां एमएलए इउपिपिएल राजखान्थि हानजायाव दङ आरो बे समाव हाग्रामा महिलारि बुंनाय बाथ्राफोरा आदा नांग्रां बाजै नांग्रां होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां मोनसे समनि बीपीएफनि सासे गोख्रों दैदेनगिरि आरो इउपिपिएल राजखान्थि हानजानि आथिखालनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिथां हितेश बसुमतारी बिथाङा। दा जोङो जिखिनि रायजोनि मदद आरो हेफाजाब सानफ्रामबो जिहेथु जों फिल्डआवनो दंगासिनो दङ, सानफ्रामबो जों जयनिं जानाय बे हाबाफारिफ्रा जागासिनो दङ। जों बुंनो हागौ एबार हारसिङैनो इउपिपिएलआ सोरखार दागोन बेयो एखेबारे खाथा। हाग्रामाजोंथ' दिनै हाग्रामाखौ गारनानै दा 9 जन नामाल'सै एमसिएलएफ्रा। दायो इउपिपिएलनि सक्तिया बेसे 16 जन ना मा जाबाय 16 जन दंसै। दिनै नोंसोर थांनाय बाराव बिसायख'थिफ्राव नुदों बाइ इलेक्शनाव एमपिआव जेनबाय आरो आगोलो बाइ इलेक्शनाव गसाइगावआव जेनबाय, दाख्लैबावै आरो चिराङाव बाइ इलेक्शनाव जेनबाय, खख्लाबारि बिटिसिनि बाइ इलेक्शनाव जेनबाय। हाग्रामाया जोबोद जुदि सक्तिशालिमोन दा बेखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ, बे रायजोफ्रा नुगासिनो दङ जे इउपिपिएलनि सक्तिया बेसे बृद्धि जादों। बेखौ दिनै एमपि दङ 2, आसामाव गोबां क'लिशन गभर्नमेन्ट दङ, दायो दिल्लीयाव दङ,
बेखौ हाग्रामाया जेसेखि दामा माने बे हाग्रामानि खोथाया जेबो रज'आ बियो ओरैनो मिडियायाव नंबा दा नं मा होनो आदाना आरो बेखौ खुनु बिसास खालामा दिनैनि दिनाव खुब बिथांखौ जे रायजोआ आशीर्बाद होदों आं सानाखै कारण बिथांमोननि प्रग्रामाव खुब 6,000 7,000 करै जिल्ला लेभेलाव मोनब्रै मोनबा ब्लकखौ लानानै बिथांमोना प्रग्राम खालामगासिनो नोंथांमोना नुदों मिडियाया नुगासिनो दङ जोङो बेवहाय भुटनि मिटिं खालामबाय प्राइमारिनि मिटिं खालामबाय मोनसे मिटिङाव 13,000 14,000 करै जोंनाव जनसाधारना ओंखारबोयो जोंनि कर्मिफ्रानो बेसे दङ दिनैहाय ब्लक लेभेलावनो मोनफा मोनफा ब्लकआवनो बेखौ नायोब्ला हाग्रामानि मोनब्रै मोनबा ब्लकजों जानाय 6,000 बेजों बोरै तुलना खालामनो बेजों खुनु कम्पेयार खालामजाया गतिके जों बेवहाय जेबो गिनायनि बा बेखौ साननायनि खुनु जुक्ति गैया इउपिपिएलआ हारसिंनो एबसुलेट मेजरिटि लानानै सरकार दागोन बे एखेबारे 100% बे गेरेन्टि